पहिलावनो हामबाय जतो मीडिया हाउस चिनी तिनिनि प्रेस मीट फाइमानजक फाइने चिनी काहाम हामिया कक्थमान बांगे खाना चिनी तिप्रा मथा निंगै कासा मेगा बाइक रैली खालायजागने बाइक रैली वो चिनी जतो लीडर्स रक 12 टाका जला निंगै ते जतो विंग्स नि YTF TWF TISF जतो न मानजागनाय जों तिनी खानानि रैलीवो जों कयनै अबनो चिनी जतो एडिसिव लिस्ट चिनी 12 टाका जला असेंबलीवो एडिसिव लिस्ट दंमानि जतो लीडर्स एवरी एडिसिव लिस्ट नि जतो लीडर्स रक फुल रेस्पॉन्सिबिलिटी नावै जार रेस्पॉन्सिबिलिटी नावै चिनी वॉरियर्स रक न डिसिप्लिन बाबे तोबुबै चिनी गैदरिंग स्पॉट ऑफ फाइनानि बागै जों रंनो कयो थाइचंगन साइथांखा दिनै जों प्रेस मीट फाइमानजक फैखा चिनी YTF नि एक्टिंग जनरल सेक्रेटारि बरमगनां सूरज देवर्मा तै चिनी गावर्डी सब जोनल नि चेयरमैन बरमगनां आपन देवर्मा तै चिनीर तंगु एक्टिंग सेक्रेटारि YTF सेंट्रल नि विश्वनाथ देवर्मा तै 12 टाका जला ब्लॉक नि एक्टिंग सेक्रेटारि सामल देवर्मा तै चिनीर बरमगनां राजू जमातिया YTF नि सेंट्रल नि कताल कमिटी खाजायानि बागै एक्टिंग सेक्रेटारि दङ तै चिनी YTF नि चिनी 12 टाका जला ब्लॉक नि YTF नि एक्टिंग प्रेसिडेंट चिनी बरमगनां बिजेस जों अमाय खलायै दिनै जों जतो विंग नि प्रेसिडेंट बा एक्टिंग प्रेसिडेंट दङ नाहावै जों प्रेस मीट खालामनाय याफनो जों इनफॉर्मेशन चिनी वारियर्स रंनि थानि रहरनानि बागै जों दिनै प्रेस मीट दं तै जों खाना चिनी जे टाइमिंग दंमानि टाइमिंग ono जों जतो चिनी विलेज लेवल नि चिनी चेयरमैन वाइस चेयरमैन तै मेंबर्स रक तै गुबुन नि चिनी एक्टिव वारियर रंनो जों अबनो कयने एक्टिव रोल नावै चिनी रेस्पॉन्सिबिलिटी न जों चिनी वारियर रकनो गाहाम के तैदुलै चिनी गैदरिंग स्पॉट ऑफ फाइनान बागै जों जतो न कयो तकाisa संनाम समखा सार हाइसे ताबुक तो आस्ते आस्ते तिप्रा मथा बाइ दङ निङाय लुकुन थानि खनाव हायकाबा खरंति समान नुकजागाय दङ अमंके बुसु जरते कुबयम के साकेनार सार जों तो आं निजे तो आम हायखनायाखो आबो बाइ दङ हनै आबो हनै तंनाय आइगेबो हनै दङ आम हाय तो अपोजिशन पार्टी तो आबो हनै न आर चिनी पार्टी नि बिसिङो जों एज स्ट्रंग एज बिफोर जों दाबुकतै बिसि कराक ngै दङ तमान हमले चिनी असेंबली इलेक्शन चिनी 13 MLA चिनी अलरेडी दङो दाबुक जों दिनै बुबाग्राबो फाइसक फाइजाक कोनो डाउट करे जे जों नरमै दङ आम हाय जे सानै बरक तो साइमन आबो अंकलग नांनाय तो बरक दं केबो बरक आं अर जागाव चिनी 12 टाका जलाव आनो जतो बरक हामजाकनाय आबो कगिया चिनी MLA नो जतो बरक हामजाकनाय आबो कगिया मासा बुसु हामजाया तंने आम हाय बरक अकगना सा baksa lokoro omno khanawanyo khathni botongo je khathni je saimerano ke tam kokchana musum पहिलाव कक्कचाना मसुं मानिका अबनो खाथैनानि दफानि बागै चिन्ति प्रासानि बागै सामं खायनानि थांखांखे कोनो खाथैनानि ककफाया जों गोबां बोसोर रमै 1960 नि 1965 67 नि सिम जों नुबै फायका चिनि दफानि बागै सामं चिनि अक्रा साक्रा र मान गोनां बरं गोनां र सामं खालाय फायो आसो गोबां बोसोर रमै सामं खाय फायमानिव जों खाथैनानि कोनो कक्सि करे कारण जों खाथैनानि मास मुसु बरक तो तंनाय न जतो बरक सेम या मेंटालिटी सेम या मास मुसु खाथैनाय बरक तंनाय तो बेखेबा आमो चाया जों चिनि दफानि बागै सामं खायनानि के जतो न खानो करा खलाय सय जों दफानो म थांनान बागै जेतु चिनि बसकाङो बुबाग्रा दङो जों खाथैनानि ककरे आबा आं चिनि लुकरकनो तिप्रा मथा खायनाय तिप्रा मथा लगेव तंनाय तंगिया तंनायबो दङो आमरावनो जों खाथैनायनि कुनु दिनो जों आमो हाय नाया खाकराक बाय जों सामं खालायनाय दफानि बागै थानसा खलाय हामबाय हामबायसा सिनि जतो वारियर्स होनो जों तैदुलै सिना बायलायनि जों सक्सेस खायनानि जों मानसुगै दंबाय कुनु सोंमुं दा दंना केति किसान कांके खनानि ताम मेन मेसेज ताम दंनाय बाइक रैली खायमोन सिनि बाइक रैली अबनो सिन दंनाय सिनि जेहेतु मुभमेन्ट
permanent solution te greater Tipra leni awareness na tuyi sini kabang ma lukuwa tabu sini media ni Bisingtwi sing kabang nukha Tipra Motha 2023 ni assembly election paimani yagolo greater Tipra leni kuno kok kerikya Tipra Motha bai Tongkha ba Tipra Motha tabu teruk bai klai tong hani je samani abuna singkana message nani musungo naidi tabu bosing greater Tipra len te one last fight chobani je sing salamani 2023 ni election no sing abo a chobano no kitingin singkana di sini bagreli bisas khayei sini buskango jeto sini tini habu bagra phai sokpaija noro jotono saimano sing buskango kaisa Kotor ekdom biggest Tripura hasni itihasan laibuma swijana tike sing tabu a chobo khainani thangai tango noro jotono media ni Bisingtwi noro salsa saimane abo bisiler gala abo omas ni bising saimane 17 gulagati assembly to phaigela ble sudu 12 simne khalajana ka khayo 17 gulagati ni borbo phaigela khaima tango tafano in case borok phaima ka most welcome sing jotono na janago tam 17 tam 18 tam 19 je phainani muchungo je greater Tipra len chobabo boro je phainani muchung all are welcome jotono baini khula sing kemno banda khaya ambai aron ठीक है तो किसी मिसाल जंग ना क्या पर्सनल होती तो माथा मनी संवान सुगा अब सिनी लिडर संग संजतन किसे मिसा सोबा लै संगा बाहिर थौरक संजनाय कारण जेहेतु संनाय फेके सिना आगे सिमिनो सं 2021 सिमी सिनी जे लिडर्स तंनाय नै र सिनार तागे एमएलए सिनी 12,000 एमएलए जेहेतु करे सिनारनि काइसेनो खरसा सिनी तमनि सिनी बुबाग्रा तमनि हाइपनस आफ्रिन सिमिनो सं कष्ट खाइ सिनी लिडर जतन सुबा सुखाइ किसा मिसा जे यागो तमनि आमाके चुबैनो तिनी खनानि रेली न बसं सक्सेस खने सुरु अरा एमएलए सिम प्रेसरिया जतन जे लिडर संजाय र पकेटनि 1 टेका 2 टेका 100 200 रुपै संखानानि बागरेली सक्सेस खने तेके संगे तेसे सुं सर खना कोइते समय रगो जेंजाक न कोइतेन थिगास गन रुवानार नाय कोइते वास ग फाइ गैदरिंग थगिनि नि गाबन आं थाजिं साका सिनी 8टाव खना गैदरिंग नाय ताकरजला नर्थ हायर सेकेन्डारि स्कुल सिनी बागरेली स्टार्ट नाय 10टाव आमबाय वहाय जतो मिडिया नि ताखसनो हाजों मारक सिनी जेएस सस्ति खुदै खनाका हान कोइना मुसो खना जेसिनी मेगा बाइरेल इनान थांतंगो साल कदुकमनि यागलो दुइसिनी मथानो दुरबलुंखा मथा बायनो नायखा गोबांमा बगरो थांतंग हानि साव फेबासिं ताग फनकरा आ फाननो संखना फनन थांतंगो आं जतो सिनी 12 टाका जले एसेम्बलिनि कन्स्टिट्युशननि जतो सिनी वारियर्स ना आं कोइनाय खना जरानि बिसिंगो फाइ सिनी अ बाइग्रेलिनो सक्सेस खायने बागै ताइ सिङाव बाइग्रेल जेटा खायन थादों बेलाय पिसफुल खायने सिं आरो कोनो वालाय सुरानि कक फाइगला सिं शान्ति बाबे सिनी जे नाहारमुं सिनी मेन इशू जे ग्रेटर टिप्रा len permanent solution नि बागै नै जों आवन्ति जों खना कायसा आवाय मुं पान्दा ताइ गोजान गोजान बाइग्रेल खायनाय फुंनि दामचिनि सिमि चेंगि जों पाइथागो जों जे नांसा जरा लाङो जों खमुनो थाङ एनि खायनाय थाजिं जों जे सायखनागा बाहाय बलामते जों थांनाय दा अबनो कोइनो मुसुङो थाजिं जे सामानि जे गुबुन कन्स्टिट्युशन बरबुदा भाइमानके अबनो आं कोइनाय आं खाखाव जतो पाब्लिक वारियर्स फायबनो खरजा खौनि लिडार्स रंनो सपायनाय होना पइन्ट खालायो दा मिनबा आं बाय जों बाय गोनखावलेदि ब्र हानबागि जत गोबांके खना फाइनाल बागै अ पान्दावो असिनो बाइग्रेलिनो सक्सेस खायनो बागै आं अबनो कोयो ताइसिनो वारियर्स आं अबनो कोइनाय जे गोजान बुइसुनो केबांगानि गोबांमा जायतकनाय साकिसा सेगावनो खना नरसिनि आमचयो किसा थेमना फाइनाल सिनो केबां फाइनाल सिनो दुरबल नवा सुगु सिनो दुरबल खायनायनि फेबा जों बरकनो जों हामजों ताखुन रुइदोंगो जों बरक थेमरांनि जों थेमरांनिया गोबां बरक सालायो जे मथा दुरबलुंखा जे बाइग्रक सबाय कला जाखासों आबो जे जोंआबो दुरबल यासों बुबाग्रानि जे हामजों मुकक पेमानि जों आबोनो जों फलो खायो जे जों बुलाय तलनि बागै जों टिप्रा मथा खाया सिन मेन नाहार मुंके सिन बरकनो पार्मानेन्ट सलिउसन हाय सिन ग्रेटर टिप्रा नदाना आबो सिन नाहार मुं जों वालाय सुरनो जों हामजाया